खुलुमबाय लोगोफोर स्केम बे इन्डियायाव बहुत धरननि स्केम जाबाय थायो आरो सानफ्रोमबो बेसांबा गोरिब मानसि बा मिडिल क्लासनि सुबुंफोरा बिदिनो स्केमनि शिकार जानानै गोबां रांफोरा खहा जाबाय दङ नाथाय दिनै आं ओरैबायदि मोनसे स्केमनि बाथ्रा रायज्लायगोन जाय स्केमाव जोंनि इन्डिया गभर्नमेन्टनिनो किसुमान सुबुङा मावदों दा सोर मावदों बेखौ हयथ' हमनो हायाखै नाथाय बे स्केमाव नोंथांनि आंनि हरनाय रांफोरानो खहा जादों आरो बे खहा जानाय राङा एसेल' नङा बेयाव 14,000 क्रर रां स्केम जादों आरो बे स्केमा जादोंमोन थांनाय 2015 निफ्राय थांनाय 2022 लागि मोनसे अडिट जादों आरो बे अडिटआ जादोंमोन प्रधान मन्त्रि कौशल विकास योजनानि सायाव जाय स्किमनि सायाव 10,000 क्रर रां सरकारा होदोंमोन आरो जेराव 1 क्रर जायफोर गथ'फोरा साख्रि बाख्रि गैया जायफोरा स्कुल गारदों बिथांमोननो स्किल डेभेलप खालामनाय मोनसे ट्रेनिं होगौमोन आरो बिनि थ्रुयै सार्टिफिकेटबो होगौमोन आरो बै सार्टिफिकेटजोंनो बिथांमोना साख्रि प्राइभेट साख्रियानो जाथो बा सरकारियानो जाथो बेफोरबायदि साख्रि मोननो गोनांमोन नाथाय बे स्किमाव माबायदि गेदेर मोनसे स्केम जादों बेखौ नोंथांमोना मिथिबा आसरित मोनगोन बयनिख्रुइ सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोन्थानो सानदों नोंथांमोना जुदि बावगारदोंबा नरेन्द्र मदि बिथाङा बुंदोंमोन जे ना मैं खाता हूं ना मैं खाने दूंगा वीडियो को नहीं भाइयों बहनों मेरा मंत्र है न खाता हूं न खाने दूंगा दानिया लोगोफोर बे स्केमाव मा स्केम जादों आं नोंथांमोननो खोन्थानि मोनसे फटकनिनो सुबुं सासेनि बिहार यूपी राजस्थान महाराष्ट्र बायदि बायदि स्टेटआव बिथांनि फट'जोंनो बा बै आइडिजोंनो रां बख'नाय जादों आरो गोबां एकाउन्ट नाम्बारानो फ्रडमोन आरो बै एकाउन्ट नाम्बारफोराव 1111 1 2 3 4 5 बा डट बा नुल बेफोरबायदि एकाउन्ट नाम्बार होनायदोंमोन जायनि थ्रुयैबो रां बहननाय जादों आरो बेनि जि क्वान्टिटी नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन मोनसे आइडिया खालामनाय बेसेबांसो जागोन जे बेफोरबायदि डुप्लिकेट खामानि मावनानैलाय खैजोना लांनो हागोन नोंथांमोना जुदि बिदि सानदोंबाथाय आसरित मोनगोन टटेल 92 लाख एकाउन्टआव बेफोरबायदि 111 1 2 3 4 5 बेफोरबायदि होनाय दङ गतिके बे 95 लाखआ खमसेबाबो 500 रां नोंथांमोना हमनानै ला बिथांमोननो मोननो गोनांमोन आरो बै 500 राङा 95 लाख सुबुंफोरनि एकाउन्टआव हाबदो आरो फ्रड एकाउन्ट आरो बै एकाउन्टआव टटेल गासै 95 लाखआव 500 बा बेसेबां रां जायो नोंथांमोना साननानै गतिके स्किमफोरखौ लाबो आरो जि दा अडिट जादोंमोन बै अडिटनि CAG रिपर्टआ थांनाय डिसेम्बरनि मासाव लकसभायाव बे रिपर्टआ फैयो आरो रिपर्टखौ नुनानै गासैबो आसरित मोनो जे इमान गेदेर स्केम मोनसे माबोरै जालांखो रावबो थर मोनैयाव आरो नरेन्द्र मदिया जाबायदि बुङो बाथ्राफोरखौ जे आंबो जाया आं रावखौबो जानोबो होआ खिन्थु नोंथांमोनाबो मिथिगौ जे आजिखालि गामिफोराव जाबायदि न' मोनबाय दोङो बै न'फोराबो ओरैनो रावबो मोनाखै एसे नङा एसे सोरनोबा रां होथारनांदो नङाबा रावनिबो नामानो फैया नंगौना नङा जायखिजाया बुस्थु माबाफोर फैदोंबाथाय हयथ' गामिनि मेम्बारानो जाथों बा सोरनोबा थाइसेबाबो रां नोंथांमोना होनांदो फ्रियाव रावबो मोनाखै गतिके बिथांनि बुंनायखौ आं बुंदो जे बिथाङा जाबायदि बुंदो जे आङो बेफोरबायदि घुस जाग्रा सिस्टेमखौनो बन्द' खालामजोबगोन बा आंबो जाया आं मालायखौबो जानो होआ बिदि बुंनायाथ' खोनानायाव थिग दं नाथाय खामानियाव जेबो जायाखै आरो जेबो जायैनि थाखायनो दिनै इमान गेदेर स्केम मोनसे जालांदों आरो बे स्केमनि राङा नोंथांनि आंनि जोंनि रायजोफोरनि रावनिबो बिफानि रां नङा गतिके जोंहा सोंनायनि मोन्थाय दङ गतिके गासैबो आवाज दिखांनांगोन गासैबो बेफोरबायदि गाज्रि खामानिनि थाखाय
सिरि सिरि थाबा जानाय नङा गासैबो आवाज होनांगोन जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों